बोराया आंना उन्दु उन्दु जाग्राल' देलायग्रा मांग्रिल' बुंग्रा जालायलांबाय लोगो। थेथ्लाखौ गोसोम होनना मुगैनाङा दै लोगोफोर, एकदमबारे अराव फुदुंनाय थेथ्लाया बिदिनो जाखायो। बोराया आंना उन्दु उन्दु जाग्राल' देलायग्रा मांग्रिल' बुंग्रा जालायलांबाय लोगोफोर। दिनैबो सानसे खर' सानानैनो आंहा उन्थिनोनो हायाखै, फुंनिफ्राय जेबो खामानिखौनो मावनो हायासै लोगोफोर। आंहाना खर' सानायानो नै बेसे खर' सायो, थिंखाव थिंखाव अरख्राव अरख्राव सायो, थेवबो आंना बोराया बुजिबावा। बेसेबां बुङो आङो खर' सायो मायो होननानै, ओमफ्राय बोराया आंखौ साफ्लानायसो होनबावो, साफ्लायो मायो उन्दुना थानोल' लुगैयो ओरै होननानै बुङो लोगोफोर। मा खालामबावगोन, आंना खर'आनो अरदाव अरदाव सायो। ओमफ्राय मुलि जाबाल' हामो आरो टेब्लेट सेब्लेट जाबाल' हामो। ओमफ्राय लोगोफोर डाक्टरा बुंदों आरो गगा मोननाय खर' सानाय चाइनिस गोनांफोरा जायो होननानै बुंदों आरो। ओमफ्राय आंनाव चाइनिस दं आरो लोगोफोर, नोंथांमोना सोरनावबा दंबाथाय माजों हामनाय माजों मानाय मुलिफोर मा मुलि जाना हामदों नोंथांमोना खिथाहरदो कमेन्ट बक्सआव अन्नानै। आंबो जागोन नोंथांमोन जानाय मुलिखौ। नोंथांमोना माबोरै हामदों, सोर सोरनाव दंमोन अन्नानै खोन्थाहरदो। आंना एकदम नै गन्थंआवनो बेदर जाना दं, हामथाराखै लोगोफोर, मुलि जाबाबो हामाखै। इदिनो सोरबाफोर जाजाबायनाय दंबाथाय अन्नानै खोन्थाहर मुलिखौ, आंबो जागोन लोगोफोर। ओमफ्राय कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय मा मा मुलि जानांगौ नोंथांमोना अन्नानै प्लिज खोन्थाहर। एकदम आंहा अखयज' मोनो सानायखौनो, सानफ्रामबो सायोआनो बुंबाबो जायो। ओमफ्राय दा गथ' फिसा दं नालाय बिराद खस्थ' आरो खर'फोर साबाथाय लानो आरिनो। ओमफ्राय नै बोराया आंना गावहासो बेसेबा सेल सेल उन्दुना थायो। ओइ नै फिसाला उन्दैया हारसिंनो गेलेगासिनो दं लोगोफोर। बिराद खस्थ' जायो आरो फिसाला उन्दै गोनांफोरा, नोंथांमोनाथ' मिथिखागौ, जाय जाया उन्दै उनला दङ बेसोरसो मिथिसिगौ आरो बोरैहाय खस्थ' जायो। बिमा बुरैनि देहाफोरा मायोबा जादोंबाथाय लानाय गैया मानाय गैया बेसे खस्थ' जायो आरो। बिफाफोराथ' जेबो मिथिया, जानाय ना जानायल', जानाय मावनाय बेफोरबायदि आरो। इसोरथ' जेबो मिथिया मा सादों मा सायाखै। ओमफ्राय जों बिमा बुरैयासो मिथिसिगौ आरो गथ'फोरखौ बोरै लानांगौ बोरै मानांगौ। साबाबो उपाय गैया, नोंनि खर'आ सानानै गावलांथो आथिं सालांथो, थेवबो नोंनि फिसाखौ नों लाथारनांगोनानो लाथारनांगोन आरो लोगोफोर, उपाय गैया। ओमफ्राय फिसालाया हारसिंनो मबाइल नायनानै गेलेगासिनो आरो, उपाय गैया, गावहा सेल सेल उन्दुगासिनो। मा बुंनो इदिखौलाय बुंबाबो। दिनै सानसे खर' सानानै उन्थिनो हायासै आङो लोगोफोर, जेबो खामानिखौनो मावनो हायासै। आंना इदिनो खर'आ सम सम साबाय थायो आरो, बांद्राय सान्दुंआवबो ओंखारनो हाया आरो, बिदिनो गगा मोनबाय थायो आरो लोगोफोर। ओमफ्राय खर'आ एकदम अरख्राव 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 थिग सायो आरो लोगोफोर। ओमफ्राय मुलि जाबाल' हामो। ओमफ्राय डाक्टरफोरा बुंदों आरो चाइनिसनो गन्थंआव, बे गन्थंआव माने चाइनिस दंनो आरो लोगोफोर, डाक्टरफोरा बुंदों। बेनिफ्राय चाइनिसनि थाखायनो खर' सायो गगा मोनो ओरै होननानै बुंदों आरो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना अन्नानै मिथिगौबा खोन्थाहर मा मुलि जानांगौ, चाइनिस बेमाराव मा जानांगौ। आं जेबो मिथिया लोगोफोर, आंना चाइनिसआनो जि अफार जाबाय आरो, गिदिर गिदिर जाबाय आरो बेदरा लोगोफोर। अन्नानै खिन्थाहर मा जाबा मा हामगोन प्लिज। बेफोरबायदि खर'आ साबाय थायो, टेब्लेट जाबाल' हामो, ओमफ्राय ग्रोब आरो जाफिनो आरो लोगोफोर। नोंथांमोना सोरबाफोर जाफेरदोंबाथाय अन्नानै खोन्थाहर मा मुलि जानांगौ, मा खालामबा मा जागोन। नोंथांमोना अन्नानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहर लोगोफोर। डक्टरनाव नायजानायाव बुंदों डक्टरा चाइनिस जादों होननानै, नाथाय आं चाइनिसनि मुलि जाबाबो हामा आरो, बि खर' सानायानो साबाय थायो आरो गगा मोनबाय थायो, अखा सिजानो हाया आरो लोगोफोर। मोखां आरि सुखांनानै स्र' मोनबाय लोगोफोर, इसे मोजां मोनबाय आरो खर' आरि सानायफोरा। ओमफ्राय दायो नै खर' साबाबो उपाय गैया नै लोगोफोर, आङो साहा फुदुंगासिनो आरो गेसबो गैया, गोरिब मानसिना गेस टेस बख'नो हायाखै जेबो। ओमफ्राय नै अरदाबावनो फुदुंगासिनो दं आरो गोसोम हांगार जाफबलायनाय गोसोम फुदुंबाय आरो आङो अरदाबावनो। ओमफ्राय खर' सर' एसे मोजां मोनबाय नालाय फ्रेस जाखांबाय। ओमफ्राय दायो साखौ आङो गाइखेर साहा फुदुंना हरनोसै हाजिराफोरनो लोगोफोर। ओमफ्राय नै बिबारफोराबो जि मोजां मोजां बारदो आरो जोंहानाव। नै गलाब बिबारफोरा जि साफा साफा बारदो आरो बारफुजोबदोंमोन। ओमफ्राय दा दैज्लां बोथोराव खम जायो आरो बिबारफोरा। नै लरहाय लांजोब्बाय, अखा हादोना, अखा हाबा मोजां जाया आरो बिबारफोरा बांद्राय। नै ओमफ्राय नै जोंहाना बाथौआ इदि ओंखारदो आरो जोंहा र' नै बाथौखौ सिङाव गायनानै ओमफ्राय नै बिजौखौ इदि हगारहरदो आरो जोंहा दै मोननाय बायदि आरो एकदमबारे सान्दुं दै बायदिसिना बार मोननाय बायदि। ओमफ्राय इदि आगार हरदो, सिङावसो गायनाय इयो बाथौआ जोंहाना। ओमफ्राय नै बिबारफोरा। ओमफ्राय साहा हैनो थांनोसै आं लोगोफोर, नोंसोरनो साहा हैनायखौ देखायलायला आङो, आथुर जाथारबाय। थेथ्लायाबो गोसोमथारहाय जोंनाना, नै हुबाबो अराव फुदुंनाय नालाय गोसोमैनो थाबाय थायो। थेथ्लाखौ गोसोम होनना मुगैनाङा दै लोगोफोर, एकदमबारे अराव फुदुंनाय थेथ्लाया बिदिनो जाखायो। थांगोन नोंबो? थांगोन आं। हो? थांसै, मा खालामो न'आवलाय बोरैबाबो उन्दुखाया। सायाव फोस्लाबनानै माइ गायबाबो दा थांबाय थानो हागोन आरो। मा होनोमोन जानायफोरखौनो लाहांदों नामाब्रा? माखौ? भिडिअ। लाया मा? गावना लाहैदो, गावना लाहैदो। जानायफोरखौ रायखुमाखाय। दायो नोंथ' लानांगौ आरो। नोंबो रायखुमाखाय जाबाय दङ।